रागा जोङो ना नंगौ फाग्ला मोख्राखाया नांनाय औ गिया थायोलै बेखौ लामा खान्दाय थाङा सिलरा थाङा खानाय लानायखौ गन्थङाव नाथार गानलायलायनाय माबा गिथावथाव फैदो सना थाब गाखोफैदो दे आंनि सना दे थ' जोंहा बैयाव खुदुमहैलायनि होननानै थौदो थाबनो बा मोदायथां माथां अबाव गोमाखो बिलाय ओइ ददेरे अबाव थांखो ओइ ददेरे सना नों गैयाबा आं बोरै थानांगौ जोमैयाव थांखो ना अख्राङाव थांखो ओइ ददेरे बोरो आं दा थाग्लायजों होजाथारगोनलै नोंखौ लांफानो हायाबा आयु ओइ ददेरे सना औ बेयावनो रावबो गैया जा मावनांगौ मावखाजोबनोसै सना दे खोथाल' दा बुंसै आइदै आइदै दुखु मोनबाय आइदै मा खालामनांगौ मा आयै, सना, मा खालामफैखो जाखो? बिमानि फिसाय दाउलाया आथिङानो मा नांफ्लांगारबाय खालामफैदों मा खालामफैखो साजोबथारबाय आंहा ओइ बुरबकशाला आइदै। हिनजाव मानसिखौ सनमान होनो रोङा बेबायदिखायनो आये फाथं मा खालामनाय जाखोब्रा बुंबाल' थानोसै फै दैखांला सना फै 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 मोनखानाय बेसादखौ लानानै थांबाय आंनि बिखानिफ्राय आये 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 मा खालामनाय जाखो आये अखोरांनि राजा लामाजों आबादलाङो मोनहास'आ फांसे फांसे खालामो जोमैया नुहां नुहाङैनो नुनो मोना ओइ साला सुवादात है